वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ आंनि दा बड' टक्स चैनलाव बरायबाय दा मोनसे गुड निउस होनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों बे गुड निउसानो जाहैबाय दायो जि आन्डार ग्रेजुएट NAP नि 4 इयार डिग्री कोर्स बे जोबखांनायनि उनाव नोंथांमोना डाइरेक्टलि नेट एबा PhD पारसिउ खालामनो हागोन। नंगौ नोंथांमोना थिगैनो खोनादों आरो बे मोजां रादाबा UGC निफ्राय फैदों। UGC नि जि चेयारमेन जगदीश कुमार बिथाङा बे बुंदों जे जाय बिथांमोना 4 इयार्स डिग्री जि NAP नि मथे 4 इयार्स डिग्री कमप्लिट खालामगोन बिथांमोना दायो डाइरेक्टलि नेट एबा PhD पारसिउ खालामनो हागोन एबा फरायनो हागोन नङा होमबा। जाय बिथांमोना 4 इयार्स डिग्री कमप्लिट खालामनायनि उनाव PhD पारसिउ खालामनो सानो बिथांमोना JRF गैयालाखानो उइदाउट JRF बेयाव बुंदों मा बेयाव बुंदोंनिया बेयाव 75% माने जाय बिथांमोना JRF गैया बिथांमोननि थाखाय माने पार्सेन्टआ मिनिमाम 75% नांगोन थारमाने बेनि उनाव जिथु माने डिग्रीनि पार्सेन्टेज बै पार्सेन्टेजाव 75% नांगोन अब्ला बियो मा खालामनो हागोन डाइरेक्टलि PhD पारसिउ खालामनो हागोन। बिनि उनाव जाय बिथांमोना मास्टार डिग्री खालामगोन माने जाय बिथांमोना नेट खालामग्राफोरनि थाखाय 55% नांगोन आरो रिलेक्सेसन थागोन माने किसुमान ST OBC SC बिथांमोननि थाखाय माने AS माने मार्क्स रिलेक्सेसन थागोन। बेनोसै माने UGC निफ्राय मोनसे मोजां रादाब होनो बुंनांगोन जाय बिथांमोना PhD खालामनो सानो इयुनाव डक्टरेट डिग्री लानो सानो बिथांमोननि थाखाय खोब मोनसे मोजां रादाब होनो बुंनांगोन। मानो होनब्ला नोंथांमोना डाइरेक्टलि दायो 4 इयार्स डिग्री कमप्लिट खालामखांनायनि उनाव डाइरेक्टलि PhD एबा नेट एग्जाम माने PhD पारसिउ खालामनो हागोन आरो नेट आनजादाव जिरायनो हागोन। बेखिनियानोसै भिडिअआ गोजोन्थों।